स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी गोदान सोलोंथाइ बिथांखि 2020नि सायाव गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया सांग्रांथि मेल खुंफुंदों। समजों लोगोसे सोलोंथाइनि सायाव रायजो सोरखारा सोलोंथाइनि सायाव गोहोम होनानै गोदान बिथांखिफोर लानायखौ जों बयबो नुनो मोनदों। माहारियारि गोदान सोलोंथाइ बिथांखि 2020नि सायाव मा सोलोंथाइ बिथांखि फैगोन आरो मा सोलाय सोल' जागोन बे गासैबो आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि खोरोमदाव वारिजों लोगोसे डक्टर दैमालु बसुमतारी बिथांमोनखौ हांख्रायनानै गबिन्द बसुमतारीनि फरायसालिमा जारागुरियाव जितनाल नार्जिनारी मेमोरियल इंलिश मीडियम स्कुल लोगोसे गबिन्द बसुमतारी फरायसालिमानि फरायसाफोरखौ गोदान सोलोंथाइ बिथांखिनि सायाव सांग्रांथि होदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मानगोनां मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारीनि खौरां। नोंथाङा बिटिआरआव स्कुल इनफ्रास्ट्राक्चाराव माबायदि सोलायनायखौ नोंथाङा नांगौ होनना सानो? दिनै जोङो मालाय देश बा दिल्ली गभर्नमेन्टनि जे स्कुल सोलिनाय बिनि बेबस्थायाव जोंनिफ्राय गोबां टिचार एक्सचेन्ज प्रग्राम नलेज एक्सचेन्ज प्रग्राम खालामनाय जादों आरो दिनैनि बिटिआरनि चिफनि दैदेननायजों बेफोर इनिशिएटिभखौ बिथाङा जि जोंनि ओनसोलाव जायगा जोंनि स्कुलफ्रावहाय बिथांमोना जि प्रेक्टिस आरो पलिसिखौहाय इमप्लिमेन्ट खालामनानै सोलिदों। बेजों लोगोसे बेयाव स्कुलाव बुङोबा सरकारि स्कुलखौ बांसिनै स्टेटआ जोथोन लानांगौ जायो आरो बिनिखायनो बिथांमोनाबो जि दिल्लीयाव मडेलाव खालामदों स्कुलनि जोथोन आरो बावहाय टिचारनि डेभेलपमेन्ट फरायसाफोरनि डेभेलपमेन्ट दा गासैखौबो लाबोनो थाखाय बेयाव खामानि मावनांगौखौ दिनैहाय मोनदांनायनि गेजेरजों बाहाय मावनो थाखाय इनिशिएटिभ लानाय जादों। दा बेयाव जोंनि गुबै जे सरकारि स्कुलावहाय दिल्ली गभर्नमेन्टनि पलिसिखौ गासिबो जों एप्लाइ खालामनो हायाब्लाबो बावहाय माखासे जोंनि पलिसि प्रेक्टिसाव जोंनि फोरोंगिरिनिफ्राय लानानै जि डेभेलपमेन्ट आरो इनोभेशन जोंनाव फैनांगौ आरो लोगोसे जोंनाव जिफोर प्रब्लेम दं बेखौ जेंनाखौ माने बोस्रांनो थाखाय गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लानांगौ पलिसि लानांगौ। थिग बेबायदिनो जोङो बे दिल्लीया जेरैहाय बयबो सरकारि स्कुलाव हाबनानै दिनैहाय मोजां माने सुबिदा मोननायनि थाखाय बिथांमोना बावहाय मोनसे स्टेन्डार्डखौ मोजां खालामनो सेस्था खालामनो हादों आरो जोंबो बावहाय बेखौ हागोन होननानै जों मिजिं दङ। इनिशिएटिभ लादों बेखौ जों वेलकाम खालामो आरो फैबाय थानाय समाव निस्सय दिनै जिबायदि नलेज शेयारिं जादों एक्सचेन्ज जादों बेखौ लानानै जोंहा फोथायनाय दं जे जोंनि स्कुलफ्रावबो मोजां मोनसे एजुकेशननि थाखाय एनभायरनमेन्टखौ लाखिनो खामानिया मावगोन आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो मोजाङै बेवहाय नांथाबनानै समाजजों लोगोसे फरायसालिफोरखौहाय मोजाङै बेंना लांनायनि मोनसे जोथोनखौ मोनगोन। दिनै निउ एजुकेशन पलिसि फैनायनि सिगां बावहाय लेंगुवेज पलिसिनि डिसिसनाव आसामा गोदान सिन्था खालामनाय जादोंमोन नाथाय जों दाखालि सिगां बावै सावरायनायनि उनाव जों मिथिबाय जे आसाम गभर्नमेन्टआबो नैबे जे 4 लेंगुवेजनि खोथा रायलायनाय बेखौहाय बिथांमोना दोनथ'नाय जादों। बेजों लोगोसे दा सोलिफुनाय जि 3 रावनि जे लेंगुवेजनि फर्मुला बेजोंनो सोलिथ'नायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानायनिबो जोङो बै सावरायनायाव बाहागो लानानै जों मिथिदों आरो जों बुंदों जे बेवहाय जोङो सोलिफुनाय जे 3 रावारि जे पलिसि बेखौनो लांनांगौ आरो बाहाय 4 रावारि पलिसिखौ जोङो लाबोनो नाङा होननानै जों बुंनाय जादों आरो बिनिखायनो दिनै बेखौ बिथांमोना दोनथ'नानै गुबुन राहा लानायनि मोनसे सिन्थाखौ खालामनाय जादों। दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव भेन्सार फरायसालि आरो कलेजेसफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बे मोनसे सुबिदा जि बिटिआर सुक्तियाव लाबोदोंमोन बेखौ लानानै दिनै बे सावरायनायनि गेजेरजों आरो पलिसिखौ माबोरै लानानै भेन्सारफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन बिनि सायाव आसाम गभर्नमेन्टआ स्टेप बाय स्टेप खामानि मावनायनि मोनसे राहाखौ दाखालि थिरांथा लानाय जाबाय आरो बिनिखायनो गोजौनिफ्राय जागायनानै बा कलेजेसफोरनिफ्राय जागायनानै गासै स्कुल पर्यायसिम प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहाखौ लानायनि मोनसे पलिसिखौ थाम-थिम खालामगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्तिकारि हिसाबै जोङो बावहाय थोंजोङै बाहागो लानानै बे जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय दिनैहाय नांथाबनानै दंगासिनो दं। सार जोङो खोनानो मोनदों बा मिथिदों सर्सनिफ्राय जे जोंनि फरायसालिफोराव दाबोनो गोबां फोरोंगिरिनि सर्टेज जानानै दङ। दा बेनि सायाव नोंथाङा मा खालामनांगौ होननानै सानो? जिहेतु जोंनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे टेट पास जानाया मोनसे जास्ट क्वालिफाइं एग्जाम बेखौ लानानै मा सोलायनाय जागोन? दिनै गबिन्द बसुमतारी कलेजाव निउ एजुकेशन पलिसिखौ लानानै मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो बेयाव माखासे जि जोंनि आथिखालाव बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे
जोंहा मोनसे खुंथाय हिसाबै बेवहाय मोनसे पलिसिखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन लोगोसेयै जोङो माबायदि प्रिपेयार जानांगौ एवेयारनेस जानांगौ बिनि सोमोन्दैहाय बावहायबो सावरायनाय जादों आरो आथिखालाव बुंनो थाङोबा जोंनि जे बिटिआरनि जे एजुकेशन पलिसि ड्राफ्ट खालामनाय पलिसिजों बावहाय निउ एजुकेशन पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव मा खामानि मावदेरनांगौ दं माखौ लानानै प्रिपेयार खालायनांगौ दङ माखासे गोबां स्ट्राक्चारेल चेन्ज फैगोन माखासे गोबां जोंनि जे इमप्लिमेन्टेसनाव स्टेट बा बिटिआरनि बाहाय इनभल्भमेन्ट थागोन दा ओंखायनो बे बाथ्राफोरखौ लाजोबनानै दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि प्रिपेरेसनजों जों मिजिंथियो जे निउ एजुकेशन पलिसिखौ जोङो स्टुडेन्ट लेभेलनिफ्राय एवेयारनेस लाखिनानै सोलोंथाइखौ जाहाथे गोदान गियान गोदान सोलोंथाइ लानो हानायनि थाखाय जि प्रिपेरेसन बे एवेयारनेस लेभेलखौ लानानै जोङो दिनै बेफोरबायदि सावरायनायाव खालामनाय जादों आरो बाहागो लानानै मोजां मोनदों आरो फैबाय थानाय समाव बिटिआर गभर्नमेन्ट बिटिआर ओनसोलाव जोंहा गोबां मावनांगौ दङ गोबां पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बायदिसिना जेंनाफोरखौ बोस्रांनांगौ थासारिबो थाबाय दा बिनिखायनो नैबे मोनसे सम जे बेवहाय बयबो गोदान सोलोंथाइ आयेननि थाखाय इमप्लिमेन्ट जानायनि सिगांनो बेखौहाय बयबो सांग्रांथियै लानानै थांनांगौ आरो बेखौ बा इमप्लिमेन्ट खालामनायाव जाहाथे फरायसा फरायसुलि फोरोंगिरि बिमा बिफा बयबो बेखौहाय माने मोनसे गेबेङै गोदान सोलोंथाइ लानायनि मोनसे स्कप हिसाबै जों आवगायनो थाखाय प्रिपेयार खालायनांगौ फोरोंगिरिनि जेंना बा फोरोंगिरि सर्टेज भेकेन्सि बेयो गोदान जेंना नङा दाबो दङ नाथाय बेखौ बोस्रांनो थाखाय जोंनाव क्वालिफाइड केन्डिडेट थानांगौ बे सैथो खोथा दा बिदिनो गोबां भेकेन्सिखौ फिलआप खालामनो थाखाय जोंनियाव स्पेशेल टेट जानांगौ होननानै जों बुंबाय आरो बेवहाय जोंनियाव बिएड कलेजेसफ्रा जोंनाव अभाब आरो बिनिखायनो सेकेन्डारि स्टेजाव मास्टार जानांगौबा बिए डिग्री नांथारगौ लोगोसे टेट क्वालिफाइड जानांगौ दा बेफोर गासै नोंगौ बेसिक क्वालिफिकेसन नाथाय जोंनियाव जेसेबां भेकेन्सि दं स्टुडेन्ट टिचार जि रेसिय'आवहाय नांनाय बायदि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया साबजेक्ट बेसिसाव बेखौ लानानै दिनै भेकेन्सिया दङ जेंना दङ दा बेखौ बोस्रांनो थाखायबो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टखौबो जोङो बुंदों जे बेखौ थाबैनो फिलआप खालामनांगौ आरो मानोना बेखौ बोस्रांनायजों लोगोसेयैनो जोङो गोदान पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव गोरलै जागोन सर मोनसे जोबथा कुइसन जे ससियेल मिडियाफ्राव आरो गोबां खोनानो मोन्दों जे गोदान एबसु बा गोदान फरायसा आफाद दानायनि खोथा ओंखारदों बिनि सायाव सारा फंनैसो बुंनो हागोन बेयो मोनसे दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' हारिनि माहारियारि आफाद हिसाबै 54 बोसोर बैसोसिम बे सोलिगासिनो दङ आरो बियो माहारियाव राजनिति भाबै गनायथिबो मोनदों समाजिक भाबै गनायथि मोननाय आफाद आरो बयबो समाजनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोम जेंनाखौ माबोरैबा बोस्रांनो हागोन बिनि सायाव रायजोआ बिसास दङ आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय समाजाव गोथाङै दङ दा बिनि अनगायै सोरबाया बेबायदि गोदान जे फरायसा हान्जा दानायनि सिन्था खालामदोंबा एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौसो जुदि जुजिनायनि आखारै जुदि दानो नाजादोंबा बियो गनायथाव नङा मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुजिनानै फरायसा आफाद दानो ओंखारनाया माने सानजाथाव नङा जुदि गुबुन दिनै फरायसा आफाद दङ बिथांमोना दादों सोलिगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै एबा जुजिनानै दानो नागिरनाया बर' हारिनि थाखायबो मोजां मोनसे थासारि नङा आरो बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मिजिंथियो जाहाथे बैबादि जाय सिन्थाखौ खालामदों दैदेनगिरि बिथांमोना बियो जुदि राजनिति सार्थआव सिन्था खालामनाय जादोंब्ला बे गोरोन्थि जागोन आरो बियो जुदि बर' हारिखौ मोनसे माने भुल मोनसे गनायथि होनानै लांनायनि सिन्थाजों गावबा गावनि इन्टारेस्टआव जुदि सानदोंबा बेबो भुल जागोन आरो बेखायनो जों खावलायो जे माबाफोर जेंना जोंनो मिथिहोनांगौ फोरमायनांगौ एबा जोंखौ मावजानो लुबैनाय दङब्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो हायो नोंगौ जोंखौ आसि थुना होनो हायो जे माखौ मावनांगौ माखौ मावनाङा दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा रेडि दा नंखायनो दिनै बेबायदि मोनसे गोदानै आफाद दानो नागिरनायखौ जोङो बेखौ एनकारेज खालामाखै गसाया नोंखौ सोरजिया मा
बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास